खुलुमबाय आंनि बे स्वrang लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान टपिक नोंथांमोना बेखौ नायलांथार आरो नायगोन आरो नोंथांमोना नायनानै नागारखाया बे भिडिअखौ नायगोन आरो गिबियावनो खोन्थानो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन आरो लोगोसे जायफोरा आंनि इउटुब चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो लाना फैयो आं जेखौ बुंनो लाना फैयो नोंथांमोननो मोजांखौ खिन्थानो नोंथांमोननो मोजांखौ फोरमायनो दिनै माखासे आंनि बुंलांनायफ्राव माखासे गोरोन्थि जायोबा बेखौनो आं बियो नोंथांमोननाव निमाहा दिनै बेखौनो बुंनो सानबाय। माखासे जोंनि बर'नि गेजेराव दासिमबो मोजाङै सोलिनो रोङाखै मोजाङै नियमखौ दाना लानो हायाखै माखौ सोलिनाय जोंनि माखासे ससियेल मिडियायाव जोंनि बर' सेंग्रायानो जा सिख्लायानो जा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों माखासे ससियेल मिडियायाव गेलेनाय माने पस्ट खालामनाय बेखौनो बुंनो सानो नोंथांमोन बेफोर ससियेल मिडिया मोनसे बिजनेसनिसो नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो लुगैयो माने खायसे ओरैनो मबाइल गिदिर लाबाय खुलिबाय फेसबुकआनो खुलिबाय बा इउटुबानो खुलिबाय जानला मोनला माने बिनि इउटुबनि डिटेल्सखौ इउटुबनि नियम निथिखौ मिथिया जानला मोनला भिडिअ नागारो फैसाखौ माबोरै मोनो बेखौ मिथिया लाबानो खायसे ओरैनो गोदाव सोराव भिडिअ नागारो आरो माखासे जालायबाय फेसबुकआव मबाइल नम्बर होनानै होबाय खुलिबाय खिन्थु माबे लाइनजों फैसा खामायनो हायो नोंथांमोना बेखौ मिथिया खिन्थु ओरैनो फेसबुक खुलिबाय नोंथांमोना जानला मोनला पस्ट खालामबाय बेयाव नोंथाङा जेबो प्रफिट थाया आरो मुल्यबो थाया बेखौनो बुजिग्रोनो नाजानांगौ। फेसबुकनि डिटेल्स नियम निथिया मा बैयाव डिटेल्सआव थांनानै हेल्पलाइनाव थांनानै फरायहैनांगौ आरो इउटुबनि माखासे डिटेल्स हेल्पलाइनाव थांनानै नोंथांमोना फरायनानै नायनो हायो बेयाव माखासे नियम निथि थायो बे भिडिअनि गेजेराव मा नियम नागारबा नोंथाङा माबायदि थाखा खामायनानै मोनगोन फेसबुकआव थांबा नोंथाङा बेबादि फेसबुकआव पस्ट खालामबा नोंथाङा माबायदि थाखा मोनगोन बेखौनो आं बुंनो सानो जों ससियेल मिडियायाव फैदोंब्ला जोंनि गावनि लाइफखौ सांग्रां खालामनो थाखाय जों गावनि लाइफखौ सोलिना जालांनो थाखाय जों ससियेल मिडियायाव फैदोंब्ला जों मोजांखौनो मावनानै जा आरो मोजांखौनो आइडिया मोनदोंबा मोजाङैनो मोनसे लाइनखौ माव खामानि बहुत दं ससियेल मिडियायाव बेले बेजे वेबसाइट गोबां एमाजन सेलार खालामनो हायो फ्लिपकार्टफोर बायदि बायदि आरोना गोबां बिजनेसनि लाइन दं दिनै जों ससियेल मिडियाजों मोजां सालायना जानो रोङोबा जों फैसा मोनो खिन्थु आंबो दासिमबो फैसा मोनाखै खिन्थु आं माखासे बिनि नियमखौ लानानै मावदों दासिमबो फैसा मोननाय जायाखै जेब्ला फैसा मोनगोन नोंथांमोना आं खिन्थागोन आंबो नाजादों जोंबो बर' हारिनि गेजेराव माखासे मोजांखौ लाबोनो हायो आं सानदों बेखायनो आंनाव जा नलेज दं नोंथांमोननो बेखौनो आं फोसावो दा बेनि गेजेरजोंनो आं माखासे आंनि बुंनाय रावैनो आं माखासे मानसिफोरखौबो आं गियान होनो हायो आरो नोंथांमोना बेफोरबायदि गियानजों आगान सुरो बयहाबो मबाइल मोनफा स्क्रिन टाच मबाइल एन्ड्रइड मबाइल सोरबा आइफन बा आपेल मबाइल बेफोरबायदि बायदि लादों जोंनि बर'नि गेजेराव खिन्थु सोरबा रोङिया जानला मालानि इउज खालामदों सोरबा रोङिया नोंगौखौनो मावना जादों दा बेखौनो जों बर'फ्रा माखासे दं रोङा मालायखौ नायनानै सोलोंलांग्रा दं खायसे बेबो फेसबुक खुलिदोंलै बेबो फेसबुक माने गायदि बायदि फेसबुकल' सोलायगोन खिन्थु मालाया माजों लाइनजों मावदों मालाय माजों लाइनजों मावाखै बेखौ मिथियालाबानो ओरैनो जानला मोनला पस्ट खालामो आरो नोंथांमोना इनकामबो जाया मुंदांखा खालामना लाबाबो नोंथांनि सायाव जेबो मैल' गैया माने इनकाम गैया जायो बेखायनो साननानै मावोब्ला वेबसाइट आरो नैबे फेसबुक इउटुब बेफोरबायदियाव खामानि जानो रोङोबा गोबां ससियेल मिडियायाव खामानि दं बेखायनो बासिनानै मोनसेखौल' मावनानै जानांगौ गाबोन मोनबाय ससियेल मिडिया ससे इउटुबाव थांफ्राम बेयाव फेसबुकाव थांफ्राम बायदि रोखोमाव आरो गोसोआ गोनो गोथो थायोब्ला खामानियाव साक्सेस जाया बेखायनो मावोब्ला मोजां लाइनजों खामानिखौ मोननो हायो नोंथांमोना नाजायोबा बेखौनो आरोना नोंथांमोना खिन्थायो आरो माखासे जानला मोनला पस्ट खालामनाय बेफोरबायदिखौ जोंनि बर'नि गेजेराव दा लाबोसै आरो गावजों गाव ससियेल मिडियाजों सोरखौबा इंगित लानानै रायनाय बुंनाय बेफोरबायदि गाज्रि पस्ट दा खालाम माबोरै होनोब्ला जों बर' हारिनि गेजेराव दाबो जों बर' हारिखौ फोरोंनो इयुननि देरबोनायफोरखौ जों मोनसे मोजां दिन्थिलांनो जों बेफोरबायदि कन्टेन्ट लाना फैनांगौसो आरो मोनफ्रोमबो जोंनि बर'फ्रा दा माखासे ससियेल मिडियायाव सोलायनो रोंखाबायानो नाथाय बेफोरबायदिखौ मोजां कन्टेन्ट हारिनि गेजेराव माखौ मोजां लाबोनो हागोन जों बेखौसो नागिरनांगौ आरो माबोरै जों इयुनखौ फोरोंलांनो हागोन आरो मोजां गियान होलांनो हागोन जों बेखौसो नाजानांगौ गाज्रि पस्ट खालामनाङा गाज्रि पस्टखौ नायोबा बै सासेखौ सोलोंनो नाजायो खिन्थु जों बेनो गाज्रि पस्ट नुयोबा जोङो बुंनो लाना फैनाय जायो भाइरेल भिडिअ बेफोरबायदि नागारनायखौ मानो होनबा बेफोरबायदिया बर' हारिनि गेजेराव गाज्रि नुथायखौ लाबोनाय जायो आरो इयुन गथ'फ्राबो जोंनि बर'फ्रा बिदिनोखा होननानै साननानै बेफोरबायदि गाज्रि हाबाखौ मावनो सोलोंनो नागिरो ओंखायनोथ' बेफोरबायदि गाज्रिखौ बारा पस्ट खालामनाङा हायोब्ला नोंथाङा सोलोंथाइखौनो होनाय मोनसे गियानजों मालायफोरनिखौ नायनानै सोलों मोजांखौ मारै होनबा जोंनि बर'नि गेजेरावथ' रावबो मोजां कन्टेन्टखौ लाबोनो हाखाया दै गुबुन जाथिफोरनिखौ नाय फरेन जाथिफोरनिखौ नाय आरो माखासे हिन्दीवालाफोरनि जाथिफोरनिखौ नाय आरो बेलेग काउन्ट्रिफोरनि भिडिअफोरखौ नाय माबायदि इनकाम लाबोयो आरो माबायदि भिडिअ लाबोयो बेफोरनिफ्राय माखासे सोलोंनो नाजा आरो बैफोर
बेलेग बेलेग काउन्ट्रिनि मानसिफ्रा मा दिनै बिसिनि जायगायाव माइ गायनाय गैया खेथि गैयि दिनै फिथाइ सामथाइजों जायो आरो साख्रि मावना जायो दिनै मा साख्रिजों मावना जायो मा बेलायनो ससियेल मिडियाजोंनो बयबो मावना जाग्रा दं आरो बेलेग काउन्ट्रिफोरना बेखायनो जों जेसेबां हायो ससियेल मिडियायावनो गासिबो दंजोबो नोंथांनि लाइफआ मावना जा मोजां रोङोबा बेखिनिखौनो नोंथांमोननो बुंनानै बेखिनियाव दोननाय जाबाय गोजोन्थों।